सिगाङावनो जोंनि बासायगिरि आफादखौनो हामलायग्रोदों दिनैनि बे मोजां समखौहाय जौगायनो होनायनि थाखाय आरो नैथियावहाय बे मंगलनिनो जेसेबांनाखि फालकनिफ्राय लानानै बेसेबां दैदेनगिरिफोर दङ आरो बेजों लोगोसे इकम बर्डनि मेम्बारफोर आरो वुमेन्सनि फालकनिफ्राय लानानै जेसेबां दैदेनगिरि दङ आरो इउथ्सफोरनि प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जेसेबांनाखि फोरोंगिरि स्टाफसिम दङ साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय हामलायथिखौ नोंथांमोननो हरनाय जाबाय। आङो बे समावहाय फंनैसो नाखि इउथ एक्सचेन्जनि बागै आङो बेवहाय होजाबाय। गोबाव समनिफ्रायनो बे बिबानाव गोग्लैयो आरो गुबुन बिबानावबो गोग्लैयो मानो होनब्ला आं गोबाव सम इउथजोंहाय लोगो नांनानै सोरखौहाय बेबायदि इउथफोरजों लोगो नांनानै बाख्नायनो मोनफानाय 2000 सालनिफ्राय लानानै दिनैसिमावहाय आङो रानिं बोसोरसेबो जिरायथ'नाय गैयै जोंनि इउथ लाइमोनफोरजोंहाय बाहागो लाबोगासिनो दङ। बेनिखायनो बे हिसाबै जोङो बे इउथफोरनि जेनाखि प्रग्राम मानो लायो आरो बे एक्सनखौ मानो खालामो बिनि बागै आं फंनैसो आङो बुंनो सानदों। जोङो सिगां जोङो बेबायदि प्रग्रामखौ लायामोन। जोङो गुबुन गुबुन हाबाफारि जों लायोमोन बेखौहाय जों माबोरै जोंनि लाइमोनफोरखौहाय जों खौसेयाव लाखिनो आरो लाइमोनफ्रादि बेबायदि मण्डलिनि सिनस्रि होननानै जोंनि गोबां दैदेनगिरिफोर आरो जोंनि जेनाखि बुंथिगिरिफ्रा बुङो दा बे बुंनायजोंल'थ' जोंनि जाया बेनिखायनो जोङो माबा मोनसे लाइमोनफ्रा थांखि लानांगोन आरो बे थांखिजोंनो जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे सिनस्रि जों खालामनांगोन। बे थांखियैनो जों गुबुन गुबुन हाबाफारिफोर जों सिगाङाव लाबोदों। जों सिगाङावहाय जोङो लादोंमोन जाहैबाय बेबायदिनो लाइमोनफोरखौ खौसे खालामनो लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो जोङो इउथ बाइबेल स्टाडि जों बेखौ लादोंमोन। बेनि उनावहाय जोङो सेमिनार बेखौ माबानानै सेमिनार लादों। बे सेमिनारनि आवगोलावनो जों बे इउथ एक्सचेन्ज प्रग्रामखौहाय जों 2013निफ्राय जोङो बेखौहाय जों स्टार्ट खालामदों। बे समाव आंनो प्रेसिडेन्टमोन आरो आंनो गिबिथि मोनफ्रोमबो फारिलाइखौहाय बेबायदि खाथियाव थानाय जोंनि बैराजरा बामुंगा बेप्टिस्टनिफ्राय बिथांमोना आलादायै मोनसे दा बिसोरबो मण्डलि जाबाय बैराजरा मण्डलि बेवहाय जों बे प्रग्रामखौ जों फार्स्ट खालामदों आरो बे खालामनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जों लाइमोनखौ जों बोरै खौसेथियाव लाखिनो जोङो बेबायदि जोंहायसो जोंनि मण्डलिनि लाइमोनफोरखौहाय जों खौसेथियावहाय जों लाखिनो हादों होननानै बुङोब्लाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा। आङो बेखौहाय दिनैनि बे जेनाखि फोथायनाय बे जिरायसालियाव आं बेखौ बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला जेबो मोनसे एक्टिभिटिस लायाब्ला जोंनि लाइमोनखौ बुथुमनो जों कठिन जायो। जों गिबियावहाय जोंनि गेजेरावबो खौसेथिया जों गावस्राबायमोन आरो जों जेब्ला सिगां जों एसे जुनियरमोन बे जुनियर समनिफ्रायनो जोंनि लाइमोनफ्रा ओरैबायदि खौसेथिमोन जोंनि गेदेर श्रेणिनि जाय श्रेणियाव गेलेनाय खननाय मोसानाय गासैयावबो बेबायदि मोनसे जादोंमोन। बेनि गेजेरजोंनो जों सासे मानसिखौबो जोंनि श्रेणियाव जों लाबोनो हानायमोन। नोंथांमोना बयबो मिथिगौ जाय बिथाङा दिनै प्रमटार बे मावगासिनो दं कमल बर' बिथांखौहाय जोंनि मोनसे खौसेथिजोंनो जों बिथांखौहाय जोंनियावहाय स्राङाव बिथांखौ लाबोनो हादोंमोन। जोंनि गेलेनाय जोंनि बेबायदि खौसेथि रोजाबनाय बेबायदि मोनसे इसोरखौ खुलुमनायाव खौसेथि दिन्थिनाय बादायलायनाय बेयाव मोनफ्रोमावबो जों खौसेथिखौ दिन्थिनायखाय बे मोजां मोननानै बियो ख्रिस्टियान जादोंमोन। ख्रिस्टियान जानायजों लोगोसे बे बाइबेल कलेजावहाय जोंनि मण्डलनिफ्राय थुनहरदों। थुनहरखांनायनि उनाव फोजोबखांनायनि उनाव दा बिथाङा जोंनि BBCनिनो इउथ कमिटिनि सासे प्रमटार बियो जानानै दं। नैबेबायदि जोंनि लाइमोनफोरनि माखासे खौसेथियावहाय जों बेबायदि लाबोनो हादोंमोन। दा बेनिखायनो जोङो बे इउथ एक्सचेन्ज प्रग्रामखौहाय मानो लानांगौ होननानै बुङोब्ला जोङो लाइमोनफोरखौहाय जों खौसे खालामनो जों हायो। गुबुन गुबुन जोंनि लाइमोनफ्रा ओरैबायदि बेस्थ' थानो नागिरदों जेबो प्रग्राम लायाब्ला जेबो माबा मोनसे खालामाब्ला जोंनि लाइमोनफ्रा मा खालामो गावबा गाव गोसो बायदि सोलिनो थाखायहाय बिथांमोना नाजायो। दा बेफोरनि गेजेरजों जोङो लाइमोनखौ मा खालामदों जों दिनैनिफ्राय जोंनि मुङाव प्रग्राम दङ बेबायदि जोङो प्रग्राम लादों जों खौसे खालामबाय थादों जों प्रेक्टिस खालामबाय थादों लोगोसेयैनो जोङो बाथ्रा बुंबाय थादों आरो बेनि गेजेरावनो जोंहा दा इउथ फार्स्टआव जोङो सासे जों लाखाबाय। बावैसोनि उनाव जों मेथाइबो रोजाबलांबाय। बे जोंनि सिगांनाखि रोजाबगिरि बियो गैलिया जोंनि मेडाम दङ मेडाम क्रिस्टि बिथाङा आं गसंनो खावलायदों दहाय जोङो जेनाखि टीम सं
जोंनि थांनाय 2015आवहाय जेनाखि डायमन्ड जुबली बेयावहाय बिथाङानो जोंनि बे टीम संखौहाय सुजुदोंमोन बिथांखौ हामबायदो बे समावहाय जोंनि ओरैबायदि मोनसे सेनियर ग्रुप दङमोन सेनियरआ दा बुंनो थाङोब्ला आं ओमफ्राय पसिनबो दङ UKC दङ बिथांजों सानैल'सै जोंनि एसेबां दङ दा इउथ पास्टराबो बिसोर जुनियरसो जोंनि जुनियर बेनिफ्राय जोंनि जेनाखि आब्राहाम बिथां स्पिकार बिथाङाबो जुनियर गासिबो जुनियर जों दा सानैल' बहाय जों सेनियर दङ बाद बाखि एसेबां दङ बिसोरथ' जुनियरनि आरो एकदमबारे माबासोबाव आरो बिसोरो सिंग्रिफ्राथ' सासेबो गैया जास्ट जों हौवाफोरनि गेजेराव सानैल' दङ जोंनि पास्टर बिथाङाबो जुनियरसो जोंनि सिनियर नङा बेबायदि दा बेनिखायनो खावलायदों नोंथांमोना बेनि गेजेरजों निश्चय बेखौ सोलोंनानै जों नोंथांमोननो देखायफैनो नङा जों बेबायदि मोसानो गोरों बेबायदि खननो गोरों बेबायदि दामनो गोरों जों बेखौ नाय होननानै जोङो बेवहाय गुदि थिखोनायखौ नोंथांमोना साननानै लानाङा जोङो बेफोरनि गेजेरजों जों माबोरै खौसेथियाव लाखिनो हादों इउथ्सखौहाय लाइमोनफोरखौहाय नैबेखौसो नोंथांमोना साननांगौ आरो बेनि गेजेरजों नोंथांमोनाबो निश्चय बेबायदि मोनसे खामानि मावनो हागोन नोंथांनि लाइमोनखौ नोंथांमोना लुखांनो हागोन खरसाया एसे थाङो खिन्थु जोंनि पेरेन्टसफ्रा जोबोद मोजां गोबां समावहाय बिथांमोना बुजिस'नो हायियावहाय जोङो रांफोरखौबो मोनाखैमोन इउथ्सफ्राथ' रां गैखाया थाखायानो नोंथांमोनाबो मिथिगौ नोंथांनि मण्डलिनि सिगांनि इउथ्सफोर बिसोर जायफोर इउथ्सखौ सालायदों राङानो खमखा खिन्थु जों हले एसे खायदा बायदायैहाय जों पेरेन्टनिफ्राय ओरै एख'लाय खालामनानै जोङो माखासे गोबां खामानिखौ जों मावबाय हाबो लाबाय जोङो दाउआ गायना दङ जोंनि उमेन्स कमिटिखौ बाख्नायनांगोन बिथांमोनाबो जोंखौहाय मदद खालामबाय थायो दा जोंनि लाइमोनखौ बोरै खौसेथियाव लाखिनो बिथांमोना सापर्ट खालामदों जोंखौ जोंनि पेरेन्टसफ्राबो सापर्ट खालामदों जोंखौहाय माबोरै जोङो बे लाइमोनफोरखौहाय जों सिनस्रि खालामनानै लाखिनो हागोन बेनिखायनो बिथांमोना मा खालामदों फैसा हरदों पेरेन्टनिफ्राय जोङो प्रग्राम खालामनो थाखाय बिथांमोना इयारलि बिदिनो जोङो फैसा हरो बे फैसानि गेजेरजों दा बेखौहाय जों बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामो आरो जोंनि लाइमोनफोरखौ जों खौसेथि लाखिनो थाखाय जोंनि लाइमोनफोरा जाहाथे इसोरखौ फोथायनायाव सिगांग्रो जानो हायो बे हाबाफारिखौ लानानै जों बे प्रग्रामफोरखौ बानायनाय जायो नोंथांमोना साननो नाङा बिथांमोना बिदि रोजाबो बिदि मोसायो बेखौसो नायनो बिदि नङा जोङो बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा बोरै इसोरखौ खौसेथि खुलुमना दङ जों बेखौ नोंथांमोननिसिम जों मेसेज होयो जोङो जुबुरै दा फ्राय बुंनो थाङोब्ला जोंनि इउथ्सफ्रा बेसेबां दं बाहागो लायो आरो बाखि उन्दैफोर दंबावो आरो बाखि खिन्थु माखासे बेचनि मानसिफ्रा जों बिथांमोनखौ बोखांनो हाबावाखै जोङो खिन्थु जा दङ जों बेखौ दा बोखांबोनो हाबाय आरो जोंनि उन्दैसिमखौबो जों बोखांबोनो नाजागोन जों नाजागासिनो दङ जोंनि पेरेन्टनि वुमेन्सनि जेनाखि मददजोंहाय जों नाजागासिनो दं बिथांमोनखौबो जों निश्चय हागोन दा बेनिखायनो नोंथांमोनखौबो बेनि गेजेरजों निश्चय थुलुंगानाय नोंथांमोनाबो बेबायदि हाबाफारिखौ मावगोन आरो नोंथांमोननि लाइमोनफोरखौ नोंथांमोनाबो बेबायदि सापर्ट खालामनानै लुखांनायावहाय नोंथांमोना बेबायदि बाहागो लाहोगोन बेनि गेजेरजों नोंथांमोना साबसिनै आरोबाव बे मण्डलिखौ लुखांनायाव गोजोरसिन मोनसे स्ट्रंसिन बेयो जानो हागोन आरो साबसिनै बे मण्डलि लाइमोनफ्रा मोनसे दैखोनथि बेयो जानो हागोन बयजोंबो सिनायथिनाय मोनसे ख्रिस्टियान आखल आखुथाय नोंथांमोना बेफोरनि गेजेरजोंहाय नोंसोर होनो हागोन बेनिखायनो आं गोलाव बुंनो सानाखै दिनैनि बे जिनाखि इउथ एक्सन्स प्रग्राम बेनिखायनो नोंथांमोनखौहायबो खावलायगोन बेबायदिनि गेजेरजों नोंथांमोनाबो लाइमोनखौ खौसे खालामनो हागोन लाइमोन दैदेनगिरिखौ खावलायगोन आरो बेयावनि मण्डलि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो निश्चय वुमेन्सनि पेरेन्टसनि नोंथांमोना ज' लानानै बिदिनो सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोनाबो बिदि इस्युखौ माबोरै बेबायदि मोनसे खौसेथियाव लाखिनो हागोन बे थांखिहाय नोंथांमोनाबो आवगायनो हागोन बेनिखायनो खावलायदों बेनि गेजेरजोंनो जों जेरैहाय जों एसेब्लाबो नोंथांमोना आइडिया होदों जों गोबां बेबायदिनो माखासे जोंनि पेरेन्टसनिफ्राय जोङो आइडिया लानानै जों माखासे थाखा फैसाखौबो जों आरजिदों अब्लाबो थोआ इउथ्सफोरनोहाय माखासे गोबां इन्सट्रुमेन्ट बायनांगौब्ला बिराद फैसा फोसाबनानै बिराद थाङो बेनिखायनो बिथांमोना ओरैनो जोंनोहाय दा इयारलि जोंनोहाय बोसोरै जोंनोहाय बे प्रग्राम खालामबाय बिथांमोना माबानो मा होनो जोंनि पेरेन्टनिफ्रायबो हरनो बेनिफ्राय महिलानिफ्रायबो हरनो बेनिफ्राय प्लास जों माब्लाबा जोङो गामियावबो जों कालेक्सन खालामबावो माखासे प्रग्रामनि थाखाय बेनिखायनो हामबायसै बेनि गेजेरजों नोंथांमोनाबो निश्चय बेबायदि बे हाबाफारिखौ लानानै नोंथांनि लाइमोनफोरखौ थुलुंगानायाव लाखिगोन आरो बे समावहाय आङो जोंनि डक्टर सारखौहाय फंनैसो मान मदद खालामदों बेखौ बुंथिनानै जोंनि जेनाखि मेमेन्ट' बा गोसोखांथि नैबेखौहाय जोंनि डक्टर सारनि गेजेरजोंहाय जों बेखौहाय होनाय जादों बेनिखायनो आं सारखौ खावलायबाय फंनैसो बा 2 मिनिटसो 3 मिनिटसो बिथाङा
मानो मदद खालामो मा थांखिहाय बेखौ जाहाथे बुंथिनानै बे पेमेन्टखौ होयो आं बेखौ खावलायदों। फरायसाखौ हामबायनो आरो बेखिनि बेप्टिस्ट मन्दिरनि बयखौबो आङो जोंनि गांसोबारि बेप्टिस्ट चार्चनि जानानैहाय दिनै बे मोजांथार प्रग्रामावहाय जोङो खनसे इसोरखौ खुलुमनो मोननायखाय आं हामबायनोसै इसोरखौहाय आरो नोंथांमोनखौबो बिथां बुंथिगिरियानो बुंलांखाबाय जोंनि उद्देश्यआ मा बेखौहाय आं मोनसे एडिसन खालामबावनायसै बेवहाय जोङो नोंथांमोनखौ एनकारेज खालामनायजों लोगोसे बेवहाय जों गावजों गाव सिनायलायनानैहाय मोनसे रिलेशनशिप थांलाय फैलाय खालामलायनायनि सिनायलायनायनि बाहागो लालायनायनि जोंहाबो बे मोनसे उद्देश्य जोंल' फैनानै नङा नोंथांखौबो जोङो हाबांख्लायो जेब्ला सुबिदा जायो कन्टेक्ट खालामलायनानैहाय देग्लायनो बे मासावहायनो बा नेक्स्ट इयारावहायबो जुदि सोलाबलायाब्ला बेखौहायबो जोङो नागारगोन नोंथांमोननि थाखाय जों बेखौहाय नोंथांमोननिफ्राय जोङो लुबैदों जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे बेबायदि रिलेशनशिपआ जोङो थालायो आरोखि दहाय बुंखाबाय जोंनि मेन उद्देश्यआ मा जोङो मिथिदों दा आफा नुयो जों प्रत्येक मन्दिरावहाय जोंनि इयुथफ्रा गोबां दं खिन्थु जोङो बिसोरखौहाय इसोरखौ खुलुमनायावहाय जोङो खम नुसै आरोखि ओमफ्राय जोङो बिसोरखौहाय माबोरैहाय जोङो खौसेथियाव लाखिनानै जोंनि इयुननि जेनोखि जोंहा दैदेनगिरिफोर मन्डलिखौ दैदेननो मन्डलिनि गासै खामानिखौहाय बाहागो लाहोनो जों माबोरैहाय बिसोरखौहाय जोङो मोनसे बेबायदि इसोरखौ खुलुमनायावबो जों खाबु होनो गेजेराव फैनानैल' जाया जोङो बिथांमोनखौहाय इसोरखौ खुलुमनायावहाय जोङो माबोरैहाय बाहागो लानो हायो बेफोरखौबो जों फोरोंनायावहाय बे प्रग्रामफोरनि गेजेरजोंहायनो जोङो बेखौहाय बेखौ लादों आरो नामाथ' इयुथ एक्सचेन्ज खिन्थु जोङो आधा आधि जोंनि पेरेन्टसफोरनिफ्रायनो फैबाय जों बिसोरखौ एनकारेज खालामनो जे जोंबो नोंसोरजोंहाय दङ जोङो नागारबो नोंसोरखौ हेफाजाब होगोन खारन जोङो बुंनो हागौ वुमेन कमिटि पेरेन्ट बडि इयुथ कमिटि आलादा आलादा होननानै खिन्थु जोंनिनो जों मन्डलि मोनसेनिनो आरोखि दा ओंखायनो जोङो बेखौनो साननानैहाय जे प्रग्रामखौ नोंसोर खालाम जों जेसेबां हायो जों मदद होगोन होननानै जोंनिफ्राय जों इयारनि मोनसे बेबायदिनो बाजेटफोरखौ हमनानै होनाय आरो नांगौब्ला जों एक्सट्रा रेज खालामनानै जोङो मा खालामनोसै जोङो मोनसे गामियाव थांगोन प्रि ख्रिस्टमास जों खुंहैगोन महेन्द्रपुर होननाय बेवहायनि सासे बेक्तिया 7 बोसोरावहायनो बे ख्रिस्टान जादोंमोन बे हाबा जानानै फिसाफ्रा 7 बोसोर जालायलांबाय जोंनि हस्टेलनि ड्राइभार सार जोंहा बिदि मालाबाबो प्रग्राम जाफैनाय नुफेराखैनोलै जों खोनाफेराखै होननानैहाय बुंनायावहाय जोङो महेन्द्रपुरावहाय थांनोसै बिदिनो प्रि ख्रिस्टमास जोङो खुंनोहाय गस्पलजोंहाय जों बेखौ रायज्लायबाय देग्लायहाय बासिमोननि प्रि ख्रिस्टमासआ जों लादागुरियाव खुंहैदोंमोन बयबो जोङो गोबां बिदिनो सावथालफोरनि गेजेराव जोङो इभेन्जेलिस्ट दङ बेवहाय जोङो जोंनि बादैबो गुबुन गुबुन डिनोमिनेसननि फैदों फ्राय 30-40 जनसो जोङो नन ख्रिस्टानफोरखौ बेवहाय बेबायदिनो प्रग्रामनि गेजेरजोंहाय मोननो हादों दा बिदिनो जोङो जों दुगा खालामनाय लाया खिन्थु जोंनि दा थांखियानो जाबाय जोंनि मथ'आनो मन्डलिनो बेखौहाय जोङो 14आवहाय जेनोखि जुबलि खुंदोंमोन बेवहाय जोङो आंनि बेवहाय जायो बिथांनो बे गितखौ सुजिदों ओमफ्राय जोंनि टिमा बेखौ जादों जाहैबाय आजायानि ओमफ्राय नोंनि थामुखौ फुवार दा बेनिखायनो जों गुबुन गुबुन प्रग्रामनि गेजेरजोंहाय जोंनि मन्डलिनि जेनोखि थांखि बे थांखिखौहाय जोङो नाजानो जोंनि थांखिया दा मोनसे जाहैबाय मिशनावहाय जे बिबिसियावहाय मेक्सिमाम नाम्बार अफ जोङो थिय'लजिकेल ट्रेन मन्डलि जों जानो जोङो दा फ्राय 7 जनसोआनो जोङो बिबिसियाव मावनानैहाय दं जोङो ओमफ्राय जोङो दा सानैया नागालेण्डआव दङ ओमफ्राय सासेया दाखालिसो पास जानानै फैदों जोङो बिदिनो इयारलि जोङो बाजेट लानानैहाय बिदिनो थिय'लजि कलेजावहाय जों थुलुंगा जोंनावहाय मावालाबो बिसोरो जोंनि मन्डलियावहाय गासैखौबो जोङो एबजर्ब खालामजोबनो हानाय नङा होमब्लाबो जोङो मिशनावहाय जों बिसोरखौहाय जोङो जोंनिफ्राय जोंनि जेनोखि थांखि नोंनि थांखिखौ फुवार मन्डलिनि थीम बियो बेखौहाय जोङो मावफुंनो हानाय बायदि जों बेफोरबायदि आयदाखौ गोबाव खालामदों गोबाव जाखाबाय
खिन्थु जोंनि दिनैहायनि इउथ एक्सेसनि जि प्रग्राम बेखौ जोङो मोनदलि मोननैजोंहाय जों खुंलायनायाव जाहाथे बियो लागारबो गोसोखांज्लायबाय थाजायो बेनिखायनो जों नोंथांमोनहाय जों मोनसे निमन्त्र होलांनो जोङो लुबैदों बेवहाय आं सुंद'यै फरायनोसै बहाय मा लिरदों इउथ एक्सेस प्रग्राम बेनि उनाव बै बिटिनि बेप्टिस्ट चार्च बेनि थारिख पुस्तक मानगोनां पास्टर डिकन सेक्रेटारि इउथ लिडार्स आरो बिटिनि बेप्टिस्ट चार्च उनाव नोंथांमोनाव फरायनो हागोन होनब्लाबो आङो नोंखौ दादालाबो फरायनो हायासै साबायखर बावनाय सिगांथाराव जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै दांसिबारि बेप्टिस्ट चार्च इउथ कमिटिनिफ्राय जोंनि गोसोनि अननाय आरो गाहाम हामलायथिनायखौ नोंथांमोननि मण्डलनि दैदेनगिरिफोर आरो गासै ख्रिस्ट फोथायगिरिफोरनिसिम हरग्रोनाय जाबाय जों दांसिबारि बेप्टिस्ट चार्च इउथ कमिटिया इउथ एक्सेस प्रग्रामखौ लानायनि गेजेरजों जोंनि मण्डलीयाव थानाय लाइमोनफोरखौहाय दामनाय देनाय रोजाबनाय मोसानाय आरो इसोरखौ खुलुमनायाव आयदायाव लुखांनो हादों बेजोंनो लोगोसे जों मिथिनो आरो बुजिनो हायो बे इउथ एक्सेस प्रग्रामा जों लाइमोनफोरनि थाखाय प्रसार हाबा मावनायनि मोनसे मोजांथार खाबु मानोना बे इउथ एक्सेस प्रग्रामनि गेजेरजों जों गुबुन मण्डलीयावहाय थानाय लाइमोनफोरखौ इसोरनि राव खोथानायजों लोगोसे दामनाय देनाय रोजाबनाय मोसानाय आरो इसोरखौ खुलुमनायावहाय गोबां थुलुंगा होनो हायो बेनिखायनो जों दांसिबारि बेप्टिस्ट मण्डली दांसिबारि बेप्टिस्ट चार्च इउथ कमिटिया नोंथांमोननि नं बिटिनि बेप्टिस्ट चार्चखौ साबायखर होयो मानोना नोंथांमोना जोंनो बे इउथ एक्सेस प्रग्रामखौ खुंफुंनायाव जोंनि खावलायनायखौहाय नाजावना लानानै मोननै मण्डली दांसिबारि बेप्टिस्ट चार्च आरो आटनं बेटिनि बेप्टिस्ट चार्चजों खौसेयै इसोरखौ खुलुमनो बाख्नायनो आरो बिनि गोथां रावखौ सोलोंलायनो खाबु होबाय फै जों बे गुवार संसाराव ख्रिस्ट जिसुनि लाइमोन हानजा जानानै इसोरनि रावखौ फोसावलाङि इसोरा नोंथांमोननि मण्डलीखौहाय नागारबो हरगोन गोजोन्थों उपदेशगिरि बार' एकाउन्टजों नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां सेक्रेटारि आब्राहाम बसुमतारी आरो इउथ पास्टर खुमदेन आङो खावलाय जाहैबाय नोंथांमोननि मण्डलीनि फालुआनो आरो इउथ प्रेसिडेन्ट जाय दङ बेखौहाय सानैजों फैनानै बेखौ नाजावफैयो